बे सानियानोब्रा फ्रि फ्रि नैया लोगोफोर जानोसै वाव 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 हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आरो दा फुं सम आरो गासिबो लोगोफोरनिसिम गोजोन फुंबिलि आरो नैया नायबानो जाबाय बेनारा मा लिरनाय दं बेयो बे फार्मिंनि भिडिअखौ आङो दाखालि एसामिस चेनेलावनो होखाबाय थ' नोंथांमोना नायाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आङो लिंकखौ थ' नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय स्ट्रबेरि आबाद बे आबादखौ एसे देखायगोन आङो थ' नोंथांमोना नायबानो जाबाय नैया नैबे जाहैबाय स्ट्रबेरि आबाद नैया आरो बिराद गुसुथार सानथामसो जाबाय गुसुआ थ' आङो ब्लग बानायफैदोंमोन स्ट्रबेरि आबादाव नोंथांमोना नायाखैबा एसामिस चेनेलाव नायनो हागोन आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन कुनाल भइस ब्लगाव थ' दा आङो न'आवसो दङ न'आव थानानै भइस अभार खालामबाय दङ भइस डाबिं होबाय दङ आरो आङो अबावहाय थानानै भइस डाबिं होबाय थादों थ' नोंथांमोना नुगोन दा दसे उनाव फेस नुजागोन आङो आरो नैया बेफोरनो स्ट्रबेरि आबादा नैया बिराद गुवार 3 बिगानि एसे खम जागोननो थ' बे जाहैबाय भेरगावनो दङ भेरगाव साब डिभिसननि उसुंथिं जायो बेखौ बे आबादखौ नैया बिराद गुवारै खालामनाय नैया आरो जायफोर आंनि बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै थ' साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफ्रा जायफोर खालामाखै आरो खाथियाव थानाय नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होबानो जाबाय गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबा थाब सहैनाय बायदि आरो भिडिअआ मोजां जायोबा लाइक होबानो जाबाय आरो कमेन्ट हरबानो जाबाय फार्स्टआवनो बुंग्रोखाबाय आरो आङो लोगोफोर थ' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ थ' नुजागासिनो दं र' आङो फेसखौ नुजामारबाय आङो लोगोफोर आरो नैबेनो भइसखौ डाबिं होबाय दङ आङो नैबे जायगायावनो नैया बैग्रि दंफां खाथियाव आरो नैबे बैग्रिखौबो आङो ब्लग बानायखांबाय बैग्रि जानाय ब्लग बानायखांबाय आङो थ' दिनै बैग्रि जाला आङो लोगोफोर दिनै स्ट्रबेरिखौसो जासिगोन आङो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था स्ट्रबेरि जानायल' नङा लोगोसे आङो दिनै ब्लगाव खोन्थागोन जोंहानि फुख्रि नैया बे फुख्रियाव आङो ना सारगोन दिनै ओरैबायदि गुसु बोथोरा मारै ओंखारनो सानदों आरो फुख्रियाव आङो दिनै बैग्रि जाला दै लोगोफोर स्ट्रबेरि जागोन स्ट्रबेरि जानो थांगासिनो दं आङो दा ओमफ्राय बिनि उनाव फुख्रियाव ना सारनो सानदों गुसुथार खिन्थु बोथोरा ओरैबायदि गुसु ओमफ्राय जायफोर बिसनायाव कम्बल जोमनानै मबाइल नायबाय थादों आंनि ब्लगखौ मोनसनदोंबा थ' मोजाङै नायबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय नैबे जोंहानि खारजि नै बिबार बारफुदों खारजि बियो दा आङो न'आव थांबाय दङ भइसखौ एसे डाबिं होबाय नै बारियाव फैनानै बैग्रि दंफां सिङाव थ' दा न'आव थांबाय दङ ओमफ्राय दा दसे उनाव नाखौ सारगोन नैया फुख्रिया दै रानथारबाय गैला नै एसे बेरा होदोंमोन नैया लोगोफोर दोनथ'बाय दा साहा लोंहैनोसै नैया बेरा मोसौ हाबबाय थायोलै ओरैजाय लोगोफोर बेरा होदों औवानि दा साहा लोंहैनोसै फुंनि साहा लोंगोनसै लोगोफोर नैया लाल साहा एबारना जानोसै बेखौ साहाखौ लोंखांबाय आरो दिनै फार्स्ट टाइम जागोन आङो बेखौ जानाय नायनोसै माबायदि मोनो बे सानियानोब्रा फ्रि फ्रि नैया लोगोफोर जानोसै गोथाव मोनदों मा मानि ए गोथावथार लोगोफोर जाबाय दं आं हा थाइसे नांगौ ओइलाय बे मोनसे दंबावो होनला दा फुख्रियाव फैबाय आङो ओमफ्राय ना सारनो फैबाय ओमफ्राय आं सारला बाबाया सारगोन थारमाने आं सारबा नाया फैनो नागिरालै लोगोफोर अस्ताद ना एसे ना सारनायाव बेनि थाखायनो फैनो नागिरा थांबाय दङ नैया फुख्रिया सारदो ज्राव नै खारग्लुंलाजोब्बाय नांदों माथो फिसा फिसाखौसो जागोन दा ना फिसा
ना बै माबाखौनो हगारनाय बे जापानिखौला भाजा एवजानो दावलां दावलां Wow, wow, wow. Wow, wow. जाव जाव थां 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 जाम्बा हगारहरदों थांनांगौ ओरै है ए थां Wow, wow, wow. wow हगारजोब लोगोफोर नाखौ सारखांबाय आरो माखासे फानबायबो नालाय गैया माफा मानै ओरैनो गिदिर दङ आरो आं खोन्थानाय खिनियानो बेखिनिनो न'आव जानो आन्था लाखिदों ओमफ्राय दा लाबाय नायनोबा लोगोफोर फिसा फिसाखौ लाबाय बेनो आरो बोथिसेनि ओमफ्राय बेफोरखौ भाजा जानो लाबाय माबाखौ जापानिखौ आरो लोगोफ्रा दिनै आंनि ब्लग भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयारबो खालाम जुदि मोजां मोनदोंबा न'आव फैबाय आङो नैया लानानै फैबाय